कालचार डिपार्टमेन्ट जेनाखि एक्सप' देखायनाय बेवहाय जोङो सिङाव हाबनानै जोङो नायहैनि मा खालामनानै दोनदों बा मा दिन्थिदों बेखौहाय जोङो फारियै जों नायलांगोन। नोंथांमोनहा भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांनोसै। आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। गोजोन्थों। अब्ला जोङो भिडिअखौ जागायजेननोसै। नहीं वो फोटो खींचने वाला है मैं तो नोबरा mau apa ya mana aku ini mah visual best tadi visual syuting oke dulu ini bandang ini akhirnya bandang tuh ini nanti kalau bahasanya kan sudah mulai awas apa lagi coba bantu berasa deh, enggak deh. Berat moजां दख'ना नाय दादोंबो नामा मादै? मा दख'ना होनो बेखौ? दावरि मोख्रेब आगर लाखोनाय। इन्जिनि जागोनदां इन्जिनि आर'नाइ बिराद मोजां मोनो। बर'नि आर'नाइ बिराद मोजां बेसेबां हरो मादै बेखौ गांसेयावहाय जेनेबा? बेयो 350 बेयो 400 बेयो 500 300 गस्ला हांखाबायमोन आरो
इन्दिनि नामा नैबेयो मादै औ इन्दिखौ बे गासिबो इन्दिखौ ओमफ्राय गांसेयाव बेसेबां हरो बेखौलाय 1800 औ ओमफ्राय नैबे गस्लाया बे 1500 औ नैबे आर'नाइफ्रालाय बे आर'नाइया 350 बे गस्ला फिसाया 500 बे हाफ पेन्टफ्रा 400 ओमफ्राय नैबे 300 औ जाबायानो लांफाबानो जाबाय दै बेबायदि बानायो खस्थ'थार नामा हाबो बानायनायाव बानायनायाथ' खस्थ'आलाय ओमफ्राय मोनसेयाव बेसेबां हरो 300 होनदों 300 होनदों ओमफ्राय एसे डिसकाउन्ट हरो ओमफ्राय औवाजोंनो बानायजोबखायो ना बानायजोबनो जों बड'लेण्ड इउनिभारसिटिनिखा जोबोद मोजां बानायदों नै आब'मोनहा नायदो नै आखाइजोंनो बानायोना औ आखाइजोंनो बानायजोबनाय बे अर्डार होनायखायसो बानायदोंमोन आरोना सेल जाबाय मेल्ला ओमफ्राय दा बेखौ गोदान अर्डार खालामनायखाय बानायदोंमोन पेपार होआबा ओंखामाव माबा गैथ'वा हाबनो होआखै ओंखामाव साजा बे गस्लाफोरखौ बेसेबांनि हरो आब'आ गस्लाफोरखौ औ गस्लायाथ' गोबां दङ जोंना एसे एक्सपेन्सिभ जेनेबा 1500निफ्राय नैबेबायदिया बे 2500 3000 4000 5000 दख'नाफ्रा नैबेलाय दख'नाया 4000निफ्राय लानानै 20000 जोबोद मोजां दं गस्लायाबो